खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि YouTube चेनेलनि गोदान भिडिअ फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायनानै लाग्रोबावबाय आसा खालामदों नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ आरो आंबो बे समाव मोजाङैनो दङ स' नोंथांमोननि थाखाय गुबुन मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय अननानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय जायफोरा चेनेलाव गोदान थामहिनबा दिनैसो फार्स्ट टाइम भिजिट खालामदों चेनेलाव साबस्क्राइब आरो भिडिअखौ लाइक खालामनानै फैबाय थानाय समाव फैबाय थानाय बुब्लियाव भिडिअ बानायनो थुलुंगा होलांगोन होननानै मिजिंथिबाय स' दिनै आं दंफैयो जोंनि सालबारि फरायसालिमायाव स' दिनैनिफ्राय जागायगोन जोंनि सालबारि फरायसालिमानि कलेज उइकआ थामहिनबा दिनैनिफ्राय जागायगोन आरो फुंबिलि समाव जोंहा गिबि हाबाफारि हिसाबै दङ जोंनि इनॉग्रेशन थामहिनबा जि हाबाफारि बेखौ बेखेवनाय हाबाफारि स' बे बेखेवनाय हाबाफारियाव नोंथांमोनखौ आंनि भिडिअनि गेजेरजों लानानै थांफागोन स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय आरो बेखेवनाय हाबाफारिल' नङा दिनै सानसेयाव जि हाबाफारिफोर जायो नोंथांमोना बे ब्लग्सनि गेजेरजों नुलांगोन स' बिनि थाखाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय स' बेफोरबायदिनो गिबि हाबाफारि हिसाबै जोंनि जि इउथ फेस्टिभेल बे इउथ फेस्टिभेलखौ बेखेवनानै होफैयो चेयारमेन अफ TCLCC 21 नम्बर सालबारि कन्स्टिट्युएन्सि BTC लेजिस्लेटिभ एसेम्बलि श्रीजुत बिन'द मुसाहारि बिथां सारा स' फैदो बिथां सारा बेखेवनायखौ दान्दिसे नायनोसै नैबे हाबाफारि सालबारि फरायसालि स्टुडेन्ट इउनियननि आफादगिरि बिथां स्टुडेन्ट इउनियननि जेनेरेल सेक्रेटारि थानाय सालबारि फरायसालिमानि मानब गेदेर प्रिन्सिपाल डक्टर प्रशान्त बसुमतारी आरो बड'लेण्ड स्पर्ट्स एस'सिएशननि कलेज आरो बे कलेजनि गेजेरजों बे कलेजनि मोनफ्रोमबो हाबाफारियाव बाहागो लानानै बेवहाय नैबे इउथ फेस्टिभेलनि गेजेरजों जाय हाबाफारिफोरखौ लानानै आं सानदों बेवहाय नोंथांमोननि जि लिडारशिप जि क्वालिटि बे क्वालिटिया गासैबो बिथिङाव आरो बे ओनसोलनि गंसे बेसेबा गेदेर माने सोलोंथाइनि हाबाफारिनि गेजेरजों हाबाफारिखौ मोजाङै सामलायनायनि गेजेरजों निसय बेरखांगोन आं बेखौ सानदों लानानै बे हाबाफारिखौ मोजाङै फिनिशिं खालामनायनि जि सिन्था बे सिन्थायानो जोंनि फरायसाफ्रानो जोङो मोनफ्रोमबो हाबाफारिखौ मोजाङै मावफुंलांनो हायो जे मानगोनां नोंथांमोन दिनै गासै फरायसाफोरा गावनि रोंगौथिखौ दिन्थिनानै बेवहाय जोंनि जि फेस्टिभेल बे जोंनि आसामाव थानाय गंफ्रोमबो फरायसालिमाफ्रा बेबायदि इउथ फेस्टिभेलफोरखौ खुंदों आरो बेनिफ्राय माखासे सानदों आरो बेरखांदों नोंथांमोनाबो नुदों आं सानगोन आं आसा खालामगोन जोंनि सालबारि मेसेज बे मेसेजआ बे ओनसोलनि गासै फरायसा समाज गासै इन्टेलेक्सुयेल गासै समाजनि मानगोनां नोंथांमोन नैबे समाव आं गोबां बुंसोनांगौ जों सानाखिसै जागायनायनिफ्राय जोबजासिम जाहाथे मोनफ्रोमबो हाबाफारियाव जाहाथे बयबो बाहागो लायो आरो बे फेस्टिभेला जाहाथे खोब मोजाङै जाफुंसार जथुम खालामनो हायो बेखौनो बुंनानै बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिनानै आरो इसोरा जोंखौ जाहाथे गोग्गो सुबुं दानायाव जाहाथे इसोरा जोंखौ बोर सारस्रिहरो बेखौ इसोरनि थाखाय आरज गाबनानै आंनि बुंनायखौ आफादनि आफादगिरिया खावलायनाय लेखा प्रिन्सिपाल सार प्रिन्सिपाल सार आरो गासै सारमोननि वीडियो फोटो हाँ अरे बटे फल के स' लोगोफोर हाबाफारिखौ बेखेवखांनायनि उनाव जोंहा गिबि हाबाफारि हिसाबै दङमोन 100 मिटार रेस खारनाय हौवासाफोरनि आरो बिनि उनाव हिन्जावसाफोरनिबो दङ स' बेवहाय गिबियै हौवासाफोरनिखौ होग्रोदोंमोन स' लोगोफोर आंबो ओरैनो आंथ' खारखाया माने खारनायाव आं हाखायानो थेवब्लाबो आं ओरैनो जास्ट इन्टारेस्ट मानसिफोरखौ जेनेबा बादायारिफोरा गोबां जानायनि थाखायसो आं बेवहाय खारफादों ओरैनो स' नोंथांमोना नायदो आंनि खारनायखौ
बेनिफ्राय 100 मिटार खारखांनायनि उनाव नैबे जाहैबाय 200 मिटार रेस खारनाय हौवासाफोरनि बादायलायनाय आरो बेवहायबो आं पार्टिसिपेट खालामदोंमोन जास्ट ओरैनो इन्टारेस्टआवसो। बरिया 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 हौवासाफोरनि 100 मिटार आरो 200 मिटार खारनाय होखांनायनि उनाव नैबे नुथाया जाहैबाय हिन्जावसाफोरनि 200 मिटार रेस खारनाय बादायलायनाय हाबाफारि। खर खर हिन्जावसाफोरनि 200 मिटार रेस खारखांनायनि उनाव नैबे नुथायानो जाहैबाय हौवासाफोरनि 400 मिटार रेस खारनाय बादायलायनाय। $400 इखो मानसि थाथ'नाय अयावनो थाथ'नाय दोलायना दिरुङा आगार खोलैनाय बरिया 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 खार। दिनैनि जि खेलाफोर बेखौ आं जिखिनि क्लिप्स दिन्थिनो हायो नोंथांमोननो दिन्थिबाय आरो लोगोसे आंबो गेलेदोंमोन नालाय फुल भिडिअ लानो हायाखिसै बेनि थाखाय निमाहा बिनाय थाबाय। थ' नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन आरो दिनै बेखिनियावनो फोजोबथ'बाय। थ' बाय बाय, लाभ इउ अल, टेक केयार।